खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो BTCआव दावबायारिफोरखौ बांहोनो थाखाय अदेबानि दावबायारिफोरनि गोसोखौ बोनो थाखाय बड'लेण्डनि गिबिसिन वाटार पार्कखौ बेखेवनानै होबाय रायमना नेशनेल पार्कनि साखाथियाव बड'लेण्डनि गिबि वाटार पार्कखौ बेखेवनानै होबाय रायमना नेशनेल पार्कनि साखाथियाव ओनसोलाव टुरिस्टखौ जौगाहोनायनि थांखिजोंनो रिच वाटार पार्कखौ बेखेवनानै होनाय जादों UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बेखौ बेखेवनानै होबाय रायमना नेशनेल पार्कनि साखाथियाव वाटार पार्क बेखेवनायजों गोबां टुरिस्ट बांगोन बेखौ आसा खालामनो हायो होननानै फोरमायथियो बिथाङा एडिआरइ थार्ड आरो फोर्थ ग्रेडआव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनि थाखाय मोनसे खौरां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे गोनांथार खोथाखौ लानानै खौरांगिरि मेल हांख्रायनानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे खोथा फोरमायथिदों एडिआरइ थार्ड आरो फोर्थ ग्रेडनि इन्टारभिउनि सायाव बिथाङा फोरमायथिदों दि एडिआरइ थार्ड ग्रेडनि इन्टारभिउआ 17 जुननिफ्राय जागायजेनगोन जायफोरा स्टेन'आव पास खालामदों बिथांमोनहा स्किल टेस्ट होनो नांगोन ड्राइभिंआव पास जानायफ्राबो ड्राइभिंनि स्किल टेस्ट होनो नांगोन आरो जेनेरेल थार्ड ग्रेडनिफोरनियाबो कम्पिउटार स्किल टेस्ट होनो नांगोन थिग बेबायदिनो फोर्थ ग्रेडआव पास जानायफोरनाबो अरेल आरो स्किल टेस्टनि इन्टारभिउआ जागोन 15 जुलाइनि सिगांनो फोजोबगोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गासै आनजादखौ 15 जुलाइनि सिगां फोजोबनानै 10 अक्ट'बरावनो एपइन्टमेन्ट लेटारखौ बिजाथिफोरनि आखाइ राननानै होगोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा एडिआरइ थार्ड आरो फोर्थ ग्रेडनि अनगायैबो ग्रेजुवेट टिचार पोस्ट ग्रेजुवेट टिचार एलपि एमइ फोरोंगिरिफोरनोबो एपइन्टमेन्ट गथायगोन लोगोसेनो हेल्थ डिपार्टमेन्टनावबो एपइन्टमेन्ट गथायगोन होननानै फोरमायथिदों खानाफारा फिल्डआव खेबसेयैनो गासैबो एपइन्टमेन्ट लेटारखौ गथायनाय जागोन जायनाखि आसाम पुलिसनि रिजाल्टखौ माब्ला होगोन बेखौ लानानैबो बिजाथिफ्रा सोंथि खालामबाय थायो बे बेलायावबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि आसाम पुलिसनि रिजाल्टनि बेलायावबो बिथांमोननि एपइन्टमेन्टखौबो जाहाथे खानाफारानि फिल्डआव खेबसेयैनो ज' होनो हायो बेबायदियै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बारग'यान देबि पिनि दैदेनगिरि धीरेन बर'आ UPPL दोलोआव हाबबाय BTCनि गाहाय प्रमद बर' UPPLनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि माधव चन्द्र चेत्री MP जयन्त बसुमतारी बिथांमोननि नुजाथिनायाव धीरेन बर' बिथाङा UPPL दोलोआव हाबबाय फोरमायथिनो गोनांदि बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बारग'यान देबि पिनि दैदेनगिरि धीरेन बर'आ BPF दोलोआव हाबदोंमोन आरो BPF दोलोनिफ्राय बिसायख'थि गेलेदोंमोन दा बिथाङा UPPL दोलोआव आखाइ हमबाय प्रमद बर' राजु कुमार नार्जारि माधव चन्द्र चेत्री MP जयन्त बसुमतारी बिथांमोननि नुजाथिनायाव धीरेन बर' बिथाङा UPPL दोलोआव आखाइ हमबाय BTCआव बन्द फोसावदों 11 जुन 2025 अदेबानि बुधबार सानखालि रेस्ट्रिक्टेड हलिडे फोसावदों BTCआव थानाय राभा कमिउनिटिनि बाइक' फेस्टिभेल फालिनो थाखाय 11 जुन 2025 अदेबानि बुधबार सानखालि रेस्ट्रिक्टेड हलिडे फोसावदों BTC सरकारा क'क्राझारनि पर्बतझाराव थार्मेल पावार प्रजेक्ट जायोब्ला जागायजेननायावनो 18 निफ्राय 20 रोजाया साख्रि मोनगोन आरो आबुं जायोब्ला 8 निफ्राय 10 रोजाया पार्मानेन्ट साख्रि मोनगोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंनायखौ जों बयबो नुदों आरो खोनादों थार्मेल पावार प्रजेक्ट जायोब्ला थारैनो एसेबां गोबां सुबुंफोरा साख्रि मोनमारगोन ना APB राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि डक्टर अनजालि दैमारि बिथाङा पर्बतझारायाव फैनानै खौरां लाफैदों आरो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा एरैबायदि फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिदों दि आदानि ग्रुपनिया गासै भारतआव गंगु पावार प्रजेक्ट प्लान्ट दङ आरो दा आसामनि बिटिआरआव जायोब्ला गंजि जागोन नाथाय गासै भारतनि गंगु पावार प्रजेक्ट प्लान्टआव 3,315 साख्रि होदों अब्ला पर्बतझारायाव जानो गोनां गंसेल' थार्मेल पावार प्रजेक्टआव माब्रैहाय 8 निफ्राय 10 रोजा साख्रि होगोन होननानै सोंथि खालामो डक्टर अनजालि दैमारिया आरो बिथाङा बुंथिदों दि प्रमद बर'आ जाहाथे गावनि मानसिखौ थगाया सैथो खोथाखौ जाहाथे बुङो बेनि थाखाय खावलायो जौगानायनि मुङाव जोंनि हा सेख'योब्ला बेखौ गनायनो हाया होननानैबो बुंथियो डक्टर अनजालि दैमारिया लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि फांसे साहा बिफाङाव 2,000 राबार बिफाङाव 1,500 फांसे गय दंफाङाव 600 रां होगोन होननानै हा लानो थाखाय बुजायनो नागिरदों नाथाय बेफोर रांखौ खेबसेल' मोननो हागोन बारि बागान एंगारनानै खालि न'ल' थायोब्ला बेजों थांनानै थानो हाया होननानै फोरमायथियो डक्टर अनजालि दैमारिया
जायनाखि 6 शेड्यूल बा ट्राइबल बेल्ट एंड ब्लकआव जोंहा जोंनि खुंथाय दङ बेनिखायनो BTC सरकारा ओनसोलनि दोलो आफाद आरो रायजो राजाखौ सिगां गोनांथि होनो नांगौमोन नाथाय आसाम सरकारनि थांखि बायदियै BTC सरकारा गनायथि होदों जेरावनाखि 6 शेड्यूल आरो ट्राइबल बेल्ट एंड ब्लकआव आसाम सरकारा हाबखावनो हाया बे संबिधानिक मोनथाय होननानैबो बुंथियो डक्टर अनजालि दैमारिया ऑपरेशन सिंदूरनि उनाव भारतनि प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी बिथाङा गिबि खेबनि थाखाय जम्मू एन्ड काश्मीराव दावबायहैदों आरो बुहुमनिनो बयनिख्रुइबो गोजौसिन रेलवे ब्रिजखौ बेखेवहैदों बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौसिन ब्रिज चेनाब ब्रिजखौ प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी बिथाङा मैया बेखेवनानै होबाय जाय ब्रिजआ पेरिसाव थानाय एफिल टावारनिफ्रायबो 35 मिटार गोजौसिन जम्मू एन्ड काश्मीरनि गिबि मन्त्रि अमर अब्दुल्ला रेलवे मिनिस्टार अश्विनी वैष्णव बिथांमोननि नुजाथिनायाव प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी बिथाङा मैया चेनाब ब्रिजखौ बेखेवनानै होबाय उधमपुर श्रीनगर बारामुल्ला रेलवे प्रोजेक्टनि बेयो मोनसे बाहागो जाय प्रोजेक्टनि बाजेटआ 43,780 कौटि रां आरो बे प्रोजेक्टनि गेजेरजोंनो जम्मुनि गुबुन गुबुन बाहागोखौ फोनांजाबगोन सिमेन्ट चापरि पुलिस थानानि सिङाव सिमेन्ट दैमानि दालांनि गाहायाव सासे सुबुंनि गोथै देहा बोखांनो हादों दालांनि गाहायाव नांथानानै थानाय थासारियाव बोखांनो हादों गोथै सहखौ मिथिनो मोननाय बायदिब्ला थैनाय सुबुङा 45 बोसोर बैसोनि मुङा हायथा बसुमतारी बिथाङा सिला फोथारनिनो भगवान बरगरा गामिनि होनानै सिनायनो हानाय जादों नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला थैनाय हायथा बसुमतारीया अरुणाचल प्रदेशनि सोनाब सियां जिल्लानि गंसे गामियाव सासे सुबुंनि न'आव खामानि मावनो थाहैदोंमोन नाथाय मा जाहोनाव आरो माबोरैहाय बिथाङा बेबायदि थैनो गोनां जाखो बेनि सोमोन्दै मिथिया होननानै फोरमायथिदों दा जाथायनि सायाव पुलिसाबो नायबिजिरनायनि हाबाखौ जागायजेनबाय नाथाय दासिमबो जेबो खौरां मोननाय जायाखै बिटिआरनि बायजोनि बर' गामिफोर जायखौ बिटिआराव सोनाय जाबाय गासै गं 86 गामिफोर बेफोर गामिफोरा बबे बियाबाव भट होनो मोनगोन बेखौ फोसावनानै होबाय आसामनि गभर्नरआ नटिफिकेशन फोसावनायनि गेजेरजों मिथिहोदों गं 86 गामिया बबे बियाबाव हाबगोन बेनि सायाव रिपर्ट जमा होनो थाखाय जिल्लानि डिसिफोरनो बिबान होनाय जादोंमोन जायगानि थासारिखौ नायनानै सुबुं अनजिमाखौ नायनानै आरो गासै बिथिङाव नायनानै बबे गामिया बबे बियाबाव हाबगोन बेनि रिपर्ट होनो थाखाय डिसिफोरनो बिबान होनाय जादोंमोन दा डिलिमिटेशननि ड्राफ्ट अर्डारखौ फोसावबाय गोदानै फोसावनाय बायदिब्ला हरिसिङा बियाबाव आराली लगा सताई 9 माइल सपाई रौमारी पथार सपाई झारगाव बातासीपुर हायनागुरी बेफोर गामिफोरा हाबगोन बेनि अनगायैबो माखासे गामिफोर दंबावो बेखौ नोंथांमोनहा लिस्टखौ नायनानै लानो हागोन बेनि उनाव बागानपारा बियाबाव आरोरा छट्ट आलिया पानिकुसि आरो माखासे गामिफोर थिग बेबायदिनो माखासे गामिफोरखौ गोदान बियाबाव सोनाय जाबाय बेफोरनि फारिलाइखौ बा गामिफोरनि फारिलाइखौ नोंथांमोनहा लिस्टआव नायनानै लानो हागोन आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो जेरै मेक्युलार डिजेनेरेशन डायबेटिक रेटिनोपैथी ग्लुकोमा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन जेरै कर्निया मेडिकेल रेटिना ग्लुकोमा इभेलुएशन अकिउलोप्लास्टी फार्मासी आरो अप्टिकेलबो दङ बेनि अनगायैबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे इन्जेक्शन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो आइ हस्पिटालाव डक्टर रुमी दास डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन डक्टर रुमी दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेशलिस्ट MBBS MS अप्थाल्मोलॉजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट बिथांजों लोगोसे MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थाल्मोलॉजी फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थाल्मोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागन थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव कन्टेक्ट नाम्बारा 6900949900 गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों